फेरेंगा साननैसो सिगां मानो गावदोंमोन साइकेलजों थुख्रासे दंफां खुन्दा लाबोनायाव मानो गावदोंमोन ट्रेक्टरजों हाजार खुन्दा लाबोनायाव दिनै मा फोरमायखो फेरेंगा खालामनो थांनानै डिपार्टमेन्टआ आखायाव हाथियार लानानै दिनै सासे माने क्राइम मावनाय मानसिखौ बन्द खालामनो थांनाया दिनै बेआइन मानसिखौ दिनै बन्द खालामनो थांनाया दिनै आरोबाव डिपार्टमेन्टनि मानसियानो आयेनखौ आखायाव लानानै बिथांमोना सासे मानसिनि जिउ सोर दादागिरि बेलाय बर' हारिनि गेजेराव सोर दुथां मानसि बियो जोबथेसालियाव हरनो हागोन हाया फेरेंगा जोबथेसालियाव हरनो हागोन हाया होनाय सार्भिस प्रभाइडार एबा एनजिअनि माखासे सोद्रोमाफोरा हाग्रानि गोथां दंफांखौ लाबोनाय नुथाय भिडिअनि फुटेजाव नुखाबाय जाय बिथांमोनखौ नुदों बिथांमोना माखासे समाव रायजो राजाफोरनिफ्राय मोनथिनो मोननाय मथे बिथांमोना सासपेन्ड जाखादोंमोन फेरेंगाया रायजो राजाफोरनि रिपर्टखौ लानानै बिथांमोनखौ साख्रिथ' नङा बिथांमोना एनजिअआव दंमोन सोरबा रायजो राजाफोरनिफ्राय 1000 2000 10,000 थाखा लानानै दंफां बारहोनायनि थाखाय फेरेंगाया बिसोरखौ बोख्लायदोंमोन बिनि उनाव खुथाब जायफोर भिडिअनि फुटेजाव नुनाय बिथांमोना फेरेंगानाव खावलायबाय थाबाय फेरेंगायाव अनसायफिनबाय फेरेंगाया खावलायबाय बिथांमोनखौ जुदि दंफां दाननाय दंफां खावनाय बेबायदि माखासे उदखार खालायनायखौ जुदि बन्द खालायनो हायोबा नोंथांमोना एनजिअ बा स्कप होफिननायनि उनाव दिनै अनसायनायनि उनाव दिनै आरो बिथांमोना जि सभाब फेरेंगाया माखासे समाव बिसोरखौ एनजिअनिफ्राय आउट खालायदोंमोन बिथांमोना खुथाब खावलायनायाव बिथांमोनखौ आरो चान्स होफिनदोंमोन नाथाय एखे सभाब जों खोनाबाय बा नुबाय फेरेंगाया रायजो राजाफोरनि रिपर्ट मथे बिथांमोनखौ एनजिअनिफ्राय आउट खालायदोंमोन बिथांमोना खुथाब खावलायनायनि उनाव बन्द खालायनो हायोबा नोंथांमोना चान्स मोनगोन होननानै बिथांमोनखौ चान्स होदोंमोन नाथाय बिथांमोननि आखल आखुआ एखे सभाब नाथाय फेरेंगाया साननैसो सिगां साइकेलाव खुन्दासे दंफांनि थाखाय गावनो हादों जाय गावग्रा म्यानमाराव ट्रेनिं लानानै जि सभाब बे एनडिएफबिनि सभाब नङा आरो जायफोर एनजिअ बे डिपार्टमेन्टआव दं फेरेंगानि बे जायफोर एक्स एनडिएफबिफ्रा जिबायदि सभाब बे सभाबा बर' हारिनि थाखाय सभाबा मालाबाबो गनायथाव नङा दिनै एक्स एनडिएफबिनि जायफोर फेरेंगानि एनजिअ डिपार्टमेन्टआव दं जोबोद माखासे समाजनि गेजेराव गोरोबनानै गुबुन माखासे फरायसा आफाद आरो गुबुन बर' माहारिनि गेजेराव आफादफोर दं बिथांमोननिफ्राय माखासे सोंनानै ला बर' समाजनि गेजेराव बा गुबुन डिपार्टमेन्टआव थायोबा माबायदि सभाब जानांगौ दा फेरेंगाया कन्ट्रल खालायनो हायाखैबा फरायसा आफादनो बर' आबसुनो गथाय बेखौसो आं खावलायो फेरेंगाया जुदि कन्ट्रल खालायनो हायाखैबा फरायसा आफादनो आबसुनो गथाय नङाबा बुनसुनो गथाय बेखौसो आं खावलायो बे एनजिअ हर सान खस्थ खालायनानै दङ बिथांमोना दरमाबो गैया जेबो गैया थाखा फैसा लानानै रायजो राजाफोरखौ मालाबा समाव दंफां हाफायनो होलायबाय सोरबा 2 नाम्बारफ्रा हाफायनानै गालांदों होननानै आरो बेफोरखौ गावसोरनो माखासे हरखाबै ट्रेक्टर लानानै लडिं खालायनानै अबेबा सोरबा बेफारिनो हरनो नागिरनाया बेयो मालाबाबो गनायथाव नङा सोरबा दुथां मानसिया जुदि बे दंफांखौ हाफायना गालांदोंबा सेवजासिम थानांगोन आरो बेबायदि जाबाय थादोंबा फेरेंगाया बुंदोंमोन ओरैबायदि स्ट्रिक्ट जेरै काजिरङा रिजार्भआव स्ट्रिक्ट खालायदों बेबायदि खालामगोन होननानै फेरेंगा बुंदोंमोन दिनै बोरो फेरेंगा साननैसो सिगां सासे बर' न'खरखौ जाय दुखिया न'खरखौ थुख्रासे दंफांनि थाखाय गावनो हादों दिनै जाय दादागिरि जाय भिडिअनि फुटेजाव नुनो मोनदों
जाय केमेरा खेबग्रा बेखौ बक्सिं केमेराखौ सौख्लायदोंमोन बे गनायथाव नङा। जुदि डिपार्टमेन्टनि बिथांमोना जुदि लेगेलि लाबोदोंमोनबा उपेन निउस चेनेलनि खाथियाव बुंनो हानांगौमोन। अबे दादागिरिजों बिथांमोना जाय केमेरा खेबग्रा बेखौ मानो थाखाय सौखो केमेराखौ बुख्लायखो आरो केमेराखौ सौहरदोंमोन आरो बुलायफिनदोंमोन बेसेबां दुथां। बे सानैसो मानसिखौ फेरेंगाया जेलाव दैथायहरनो हागोन ना हाया? साननैसो सिगां थुख्रासे खुन्दानि थाखाय सासे बर'नि जिउखौ गावनो हादों। फेरेंगाया हाजार हाजार ट्रेक्टरजों गावनि डिपार्टमेन्टनि दुथां मानसिखौ आरो जाय केमेरा खेबग्रा बेखौ लेगेलिबा मानो थाखाय केमेराखौ बुख्लायखो, मानो बुलायफिनखो जोबथेसालियाव हरनो हागोन ना हाया? बिनि सायाव रायजोनि गेजेराव क्लियार होनो हागोन ना हाया फेरेंगाया?